फैदा नै दखानखौ खिथाहरदों मा खालायसै दे खुगाया नायलाय दखानाव नुवाखै थांनो नागिरलायो ओंखारदो थ' उनै मामाया गाबज्रिबाय गारियाव दोनदो दे मेथाइखौ गारियाव दोनदो ओमफ्राय बोदो दे थ' अमाथ' गोजौआव उनाव थांनोसै बेलथायबाय गारिया बेलथायबाय रिस खालाम दे थ' बो बायसो बाय दखान थांसै मना नांगौनो मना गावनो मनाखौ मना हानो थिननाया थांदो थां नोंबो दखानाव आबैजों बाय होनदो दे आंखौ गावबो बिबैजों दखान थांबानोसै नै मना लानानै दखान थांसैलायनो मेथाइ जाखांबायना नालाय मनाखौ हानथारनानै दखानाव फैफाबावबाय बिबैजों ओइ बहाय थांनो दखान थांनो नागिरनाया साइड दखाना बिथिं जाहैबाय नोंना हो मना लानानै दखाना बिथिं नोंना